गलाघाटनिफ्राय फैथ'वाखै गलाघाटआव सोलिबाय थागोन दिनैनिफ्रायनो बार्थडे बार्थडे माबानाय दिनैथ' बार्थडे मैयानिफ्रायनो डिस्ट्रिक्टनिफ्राय थांदों आनसलिकनिफ्राय थांदों आनसलिकनिफ्रायबो थांदों नामा थांदों मानो थाङा जानो थांगोन जोंनिया थाङासिगोनलै बबाव थाङो प्रेसिडेन्ट आरो सेक्रेटारिखौबो लोगो मोनदों मैया गामिनि जानद्रायथारो गलाघाटआव गोजान जायो आरो एखेबारे जोबथा जायगायाव ओजों गलाघाटनिफोराबो क'क्राझाराव जानद्रायनाय मोनो गुवाहाटि उदालगुरिफ्रावबो मिडिल जायो आरो राउन्ड ला गासैबो गायसै फैगोन ना फैया बेयावनो लान्स खालामो जानो फैगोन माने नाहैदों ना माबा खालामदों आरो नाहैदों खोमा माबाफोरखौ फेक्ट'रिफोराव भिजिट खालामो फेक्ट'रियाव गैया होनदों बांलायाव दं होनदों आगोलाव हाबफैथाराखैमोन बेयाव आंबो थाफाखै आंबो हाबदोंमोन ओइ दावराव दावसि गैयिनि सिगां आंनि बिदि थाबथ'नाय जायाखै